তিনি दागिया बाजारनि कायसे जुगालिजाक तिप्रामा थाबाय ओ तिप्रामा थानि जुगालायखौनो एबा खायबा हाति सभा या खायबा जयनिं प्रग्राम ओ जयनिं प्रग्रामाव जों जत TWF YTF तिप्रामा था ते बुबा कारन हामजागै जों दिनै कायसा जयनिं प्रग्राम खायका ओ जयनिं प्रग्राम फायनै रक बेसिरबाग CPM खाय तंनाय बतंगो আর IPF খাইনাই তংনাই বেতঙ্গ বেশিরভাগ IPF খাইনাই বরক ন হামজাগে ফাইজাক চিনি তিনি বুটার ওংখা 64 ফ্যামিলি जों बुटार मांखा र 164 बुटार मांखा बनि बागैनो आं जत्त जागानि बुरि रकनो आं मेसेज खायो फायदि जों बुसकांगो तेबो जारा ताबुकबो फायना मुसुङै तंनायनो जों जरारिवो जराले ननो नासिंगि तंगिया कारण जों 2023 बुबा कारणे जे मकलनि मुक्ति यरे जे चिनि बागै जाया नंगिया थया जाया खायै चिनि बागै बसा खामियानि बिसिं तिफानो जोंनो जे अबा हाइके जे लगिरि तमनि अ लगिनो सारा त्रिपुरा राज्यनि TWF बुरि रकनो फायदि नर लगे जों रिना नांनाय बुसकांनि 2023 जों जे सेकाइपानो बुबा कारणे मकलनि मुक्तिनि इमांनो ताइ जों मुक्थां सलामलायना हनै आं गबगो ताइ विशेष करे चिनि बुरि रक जागा जागाव अबनो मेसेज खायदि नरक जागा जागाव तावबो चिनि बर रक फायना मुसुङै दंगो अ बर रकनो जों थाङै मा लामसंनाय बुबा कारणे क काहामनि जे मेसेज न जों बनो साइमा खानारिनाय बुसकांगो जों जबा कतर फायना हंकाय तेबो जों चिनि थानचानि मारिओ तंनाय नंगो जारा ताबुक बा कुसाक कुफुर हनि तंनाय रक नरक कुसाक कुफुर तांलासिदि फायदि जों थानचानि मारिओ खायै बुबा कारणे जे चिनि बागै जाया नंगिया खायरे चाइतगै जे ग्रेटर त्रिपुरा लेन्ड जों थानचानि मारिओ तंकैसे मानाय हिनि जे मेसेज खेमेने अ मेसेज न तैनो जों जागा जागाव कप पिनै एबं कप पिमानि बिसिंतै दिनो अबा हायनो दागिया बाजार हाय जागाव जों तेबो गोबां खायै जयनि प्रग्राम खायनायनि बागै जों चाइतगै तंगो बनि बागै आं बारा कक सालिया जारा फायनाय मुसुं नायनो नरक अ मेसेज न नाय तंगै जुदि चाजागै तंखा हंकाय कन्टेक्ट खायदि कन्टेक्टनि बिसिंतै जुगाजुग खायदि फायदि जों नरक न बुबा कारणे नरक लगिरिवानो हनै आंनि आशा বিশ্বাস नारगे आंनि अकिसातिया कक सामानि अरन पाइखा TWF YTF तिपारा मथा तै बुबा कारनो अर करिफानो बुबा कारनो अर तंकैतिनो बुबा कारनो आं खुलुमो।